खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 सेप्तेम्बर 2021 समबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बयनिबो गोसोखौ दिनै जै खालामनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव गोबां मान मोनगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावनोबो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन
फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो बयजोंबो अनसायजागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुनखौ अननो रोंगोन आरो गावबो गुबुननिफ्राय अननाय मोनफिनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां खामानि मावफुंनो हागोन आरो मावनो गोसोबो दुंखांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुनजों गोरोबनानै गोबां खामानि मावनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। सिगांनि सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। देहायाबो मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन नाथाय माबा नङा माबा मोनसे हेंथा फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। खहा जानांनो हागौ। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान खामानियाव आखाइ होयैआनो गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हानाय नङा। जायखि खामानि मावा मानो माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। सोरबा लोगोनि सायाव गोरोन्थि बुजिफ्लांनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरबा लोगोआ लाजि फोनांनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। रांखावरियाव दिनै मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा। समाजाव दिनै मानहानि जानांनोबो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ नाथाय लोरबां जागोन।
गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन नाथाय माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिनो हागौ। समाजाव मान मोनगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। अनलायनाया बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुंसारगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उरां फारां मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव नाथाय अनलायनायनि आंखाल फैगोन। गावजों गाव एना एनि सोमजिनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, नाथाय गोब्राबै मावनांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।